खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि बड' क्विक आपडेट चेनेलाव बरायनाय थाबाय दा चेनेलाव दंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामदो दा बे भिडिअआ जागोन ITI इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट दा जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया जोंहा सोलिगासिनो 11 जुन हालागै लास्ट डेट दा गावनो माबोरै खालामनो हायो बेनि सायाव आरो मा डकुमेन्ट नांगौ दा बेयाव फुल डिटेल्स आं बे भिडिअखौ बानायनाय जादों दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो गावनो आराम खालामनो हागोन दा थुदो भिडिअखौ बिदिब्ला गोबाव खालामालासे जागायदिनि जों एप्लाइ खालामनो थाखाय गिबियाव क्रोम ब्राउजाराव थांनानै जों बेयाव सार्च खालामनांगोन ITI आसाम दा सार्च खालामखांनायनि उनाव जों गिबिसिन लिंकआवनो क्लिक खालामनानै जों बिनि अफिशियेल वेबसाइटआव थांनो हागोन दा जों बेयाव गिबियाव जों रेजिस्ट्रेशन खालामनानै लाग्रोनांगोन दा रेजिस्ट्रेशन खालामनो थाखाय जों नैबेयाव क्लिक खालामनाङा जों एसे स्क्रल खालामनानै नैबेयाव प्रेस कैंडिडेट रेजिस्ट्रेशन जों बेयाव क्लिक खालामनांगोन क्लिक खालामखांनायनि उनाव जों बेयाव माखासे डिटेल्स होनाय दं दा बेखौ जों फट'ग्राफ्स बेयाव लिरनाया दं 15 KB नाथाय बै उनथिंजाय जेब्ला आपल'ड खालामनो थिनो बा 20 KB टु 200 KB नि आन्दाराव जों फट'ग्राफखौ आपल'ड खालामनांगौ नाथाय PDF जोंहा माखासे डकुमेन्टखौ 20 टु 200 KB नि आन्दारावनो जों आपल'ड खालामनांगौ दा I agree proceed to application थुखांनायनि उनाव जों बेबादि इन्टारफेस फैगोन दा नैबेखौ गासैखौबो टिक मार्क होनांगौ जों बेखौ डाइरेक्ट चेक अल होनानै एग्री खालामगोन दा येस होगोन बेनि उनाव रेजिस्ट्रेशन फर्म बेयाव नेम फादार नेम मादार नेम डेट अफ बार्थ जेन्डार मबाइल नाम्बार इमेल बेखौ जों होनांगोन दानिया जों बेयाव चुज इउर पासवार्ड जों बेयाव पासवार्ड टाइप खालामनांगोन गोसोआव थानाय बायदि नोंसोर पासवार्ड खालामदो नेम होदो 1 2 3 बेफोरबायदि जों लिरनो हागोन ओमफ्राय बेयाव कनफार्म पासवार्ड बेयाव लिरदो आरो बेयाव सिकिउरिटि पिन नैबे राइट साइडआव जे नाम्बार नुदों बेखौ जों बेयाव इन्टार खालामनांगोन साबमिट येस दायो जोंहा बेयाव फाइनाल साबमिट खालामबावनायनि सेभ एन्ड नेक्स्ट होदो नैबे ग्रीन कालाराव राइट साइडजों दं दै आरो माबाफोर भुल जादोंबा एडिटबो खालामनो हागोन दा जोंहा नैबेयाव नों जाय मबाइल नाम्बारखौ होदों बेयाव OTP आरो इमेलावबो OTP थांगोन बेखौ बेयाव फिल खालामबानो जाबाय बिनि उनाव नैबेयाव सिकिउरिटि पिनखौ इन्टार खालामदो इन्टार खालामनायनि उनाव भेरिफाइ एन्ड फाइनाल साबमिट बेयाव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव नैबेखौ स्क्रिनशट एबा सेभ खालामनानै लादो कपि खालामनानै दा बेजोंसो जों लगइन खालामनो हागोन दा बेनि उनाव बेक क्लिक टु हियार लगइन जों एबार लगइन खालामनो हाबाय बेयाव जों एप्लिकेशन नाम्बार बेखौ दहाय स्क्रिनशट खालामनाया बेखौ होफिनदो आरो बेयाव मा नांगौ बेयाव एप्लिकेशन नाम्बार पासवार्डआ सिगाङाव मा टाइप खालामामोन बेखौ होदो बेनि उनाव सिकिउरिटि पिना नैबे नाम्बारानो साइन इन बेनि उनाव नोङो OTP थांगोन OTPआ नोङो इमेलावबो हरनांगोन रेजिस्टार मबाइल नाम्बारावबो हरनांगोन दा बेयाव सेन्ड OTP अन रेजिस्टार मबाइल नाम्बार हरगोन आं सेन्ड OTP दायो OTP थांबाय OTP होबाय लगइन एबार मा जागोन बे गासिबोखौ बेखौ चेक अल होजोबदो कनसेन्ट फर्म एग्री एन्ड येस बेनि उनाव जोंहा आरोबाव माखासे फिल खालामनांगौ दं जेरै बेयाव माखासे डिटेल्स बेखौथ' मिथिखायो बयबो नायनानै गावबागाव फिल खालामदो बिराद सिम्पोल सोंनाय बियो qualification, highest qualification 12/12, 10/10, 8/8
yes 12 बाबो नाथाय रिक्वायर्ड डकुमेन्टआ 10 एबा 8 निखौल' दायो जोंहा बेयाव माखासे क्लास 10 निखौ होगोन आङो पासिं स्टेटास पासिं इयार बेखौ आरो 10 आव मार्कशीटआव मा साबजेक्ट दं बेखौ गासिखौबो फिल खालामदो टटेल मेक्सिमाम मार्क्स ऑब्टेन मार्क्स बेखौ क्लिक खालामदो बेनि उनाव नेक्स्ट होदो आरो नैबेयाव पार्सनेल डिटेल्स बेखौ होजोबदो बेयाव दं एड्रेस भिलेज पिअ बेफोरल' दङ बेयाव बेयाव क्लिक खालामदो आं पार्सनेल डिटेल्सनि थाखाय प्राइभेसिनि थाखाय आं बेखौ ब्लार खालामदों दा जोंहा माखासे फट'ग्राफ पासपोर्ट आपलोड खालामदो कमप्रेस खालामनानै होनांगोन दे बेखौ जों डाइरेक्ट अनलाइनाव थांनानै डाइरेक्ट बेखौ कमप्रेस खालामनो हायो जोंहा PDF आ 20 KB to 200 KB नि गेजेराव आपलोड खालामनांगौ मा आपलोड खालामनांगौ जोंहा फट'ग्राफ डेट अफ बार्थ मार्कशीट एन्ड कास्ट सार्टिफिकेट बे मोनथाम आरो फट'सो मोनब्रै सेभ खालामजोबनांगौ दा आपलोड एन्ड फाइनालि नेक्स्ट बेनि उनाव जोंना खामानिया जोब्बायानो दा जों एसे स्क्रलिं खालामनानै लास्टआव नुगोन बेयाव जागोन ना जायाखै नायजोबखादो साबजेक्ट मार्क्सफोरा भुलबो जालाबायनो हागौ बेखौ जों प्रिभियासआव थांनानै बेयाव स्क्रल खालामथारनानै लास्टथिंजाय नुगोन बेयाव माखासे फट' आपल'ड खालामनाया फैगोन एन्ड नैबेयाव प्रिभियास थांनो हागोन सेभ एन्ड फाइनाल साबमिट जेबो प्रब्लेम गैयाबा दा येस होगोन दा बेनि उनाव जोंना खामानिया जोब्बायानो दा बेखौ नायफिननो थाखाय जों डाउनल'ड खालामनांगोन केन्डिडेट प्रफाइलाव थांनानै जों बेखौ डाउनल'ड खालामना लानो हागोन दा खामानिया जोंना जोब्बायानो बेखिनियानो दा बेखौ नों सेभ खालामनानै उनाव प्रिन्ट खालामनांगोन बेखौ प्रिन्ट खालामखांनायनि उनाव इनस्टिटिउसनाव हैनांगोन माखासे डकुमेन्ट हैफानांगोन दै दा लाखिनो सोलिगासिनो दं दा बेखिनियानोमोन भिडिअ'खौ मोजां मोनोबा साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबाव गोजोन्थों